गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ। हेलौ गाइस, नै जोंहा दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय गाम्बारि प्रडाक्सन इउटुब चेनेलाव। नोंथांमोनखौ बयखौबो फरायहरनाय थाबाय। सोरबाफोर गोदानै फैनाय दंब्ला लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। नै जोंहा दायो शुटिं खालामनाय शुटिं बेयाव दैलां जागोन दैलां मेला। Agwi meo meo guldum galdam agwi duldum daldam गोसोआ गोरबोआ माबा माबि जायो सना नोंखौ नुयोब्ला आंहा गोसोआ गोरबोआ माबा माबि जायो सना नोंखौ नुयोब्ला मेव मेव आगै मेव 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 आगै मेव मेव गोसोआ गोरबोआ माबा माबि जायो सना नोंखौ नुयोब्ला नैबे भिडिअखौ नायलाय लोगोफोर बेसे इम्पर्टेन्ट हिन्जाव माहारिफ्रा बेसे साननो गोनां गोसोआव ला हिन्जावफोर नैबे भिडिअखौ नायनानै ला। माबायदि मोनदों सना हारसाजों गोसो थोलायना माबायदि मोनदों सना हारसाजों खारफानानै थगाय जाबोला जोंनाव दा खारसनखा आरो बुथार जाबोला हले जोंनि दाय गैया थगाय जाबोला जोंनाव दा खारसनखा आरो बुथार जाबोला। अमा बेदर सेक होदों नै लोगोफोर नायनायसाय अमा बेदर सेक होना मा फानदों माबा खांख्राइ दङ नाथुर दङ ओमफ्राय गोबां दङ माथाय आं मिथिजोबला आरो लोगोफोर नायनानै माबायदि नुदों नायनायसाय बेखौथ' नोंसोरथ' जानोसो लुगैखाबाय बायदि मोनदों आङो लोगोफोरखौ जानोखौथ' लुगैखासिगोन। आयु आंथ' नों खुदैसो गलायबाय जानो बाब्रे आंथ' जाथारगौसोमोनलै। आयो भिडिअखौ नायनाय लोगोफोर बेसे खस्थ' खोथियासो फोनो नागिरदों ना माइसो गायनो नागिरदों आं बेखौ बुंनो रोंला गावनि देहाजों माबायदि खामानि मावदों मोसौनि खामानिखौ गावनो मावजोब्बाय नुवाखै आखाइजोंनो गावनो गावनि देहाखौ बाहायनानै बोनांबाय माबायदि मावदों बेफोरसो मोजां। आं साबायखर जासिबाय फंबायफोर नोंसिनि मावनायखौ। बेखौ नायनायसाय लोगोफोर गोदो समाव बे माबायदि वाइट टिभि नायोमोन वाइट टिभिखौ माबायदि ज' नायोमोन लोगोफोर नायनायसाय कमेन्ट बक्सआव फोरमायहर गोदोनि जारिमिनाव माबायदि नायोमोन लोगोफोर माबायदि नुखो नायनायसाय गोदो समाव माबायदि हायाव जलायनानै माबायदि वाइट टिभि नायोमोन वाइट टिभि केसेटजों गोदो समाव सिडि केसेटजों बेसेबांबा बेफोरबायदि नायोमोन लोगोफोर नायनायसाय माबायदि नायोमोन बाब दानिया नेक्स्टआव जाहैबाय नैबे जाबाय एम्फौ फिथोब थोबनाय लोगोफोर बे एम्फौ फिथोबा थोबगासिनो माबा दंफां बिलाइयाव बेखौ थोबनाय जादों एम्फौ गोमोन आरो बे एम्फौ गोमोन रबा गोलाव फैया बेयो जाबाय दासो फिथोब थोबनो नागिरदों लोगोफोर बे गोमोन गोजा बे फिथोब थोबनो नागिरदों दासो नायनाय गोमोन दंफां बिलाइयाव फिथोब थोबसिगोन आरो बेखौ साइड खालामनानै एक्सट्रा खालामनानै दोनबाय आरो एम्फौआ माबायदि नै बियो जाबाय गोथां बिलाइनि आंथ' दांनोनो गिखायोसो एम्फौखौ सिब्र' सिब्र'खायनो एसे दांनोबो गियोलां
एम्फौखौनो एसे दांनो गिखायो आङो सिब्रुखा गिथावथाव नुखायो नायनो आयौ एम्फौआथ' बुरजा गोदान बिलाइ होदों नालाय खोबजाला जोबनानै दङ बुरजामोन जाबाय गोथां सिङाव दङ लोगोफोर बे ज्राव ज्राव होननायाव अखा हादों आं खोन्थानोसो बावदों जा अखा हाखादों ज्राव ज्राव नैबेखिनिया जाहैबाय फिथोब थोबनाय फिथोब थोबबाय बेखौ बोखानांसिगोन बोखाहोलांनो नागिरबाय बोखानानै बेखौ जिरनो नागिरदों आरो जिरसिगोन बेखौहाय संग्रोगोन दसे ओमफ्राय साहा लोंखांनानैसो होनबासो ओंखाम जाखांना बेलासियाव गायथोंसै होनदों दालि ओंख्रिबो दंखायो सोरबा सोरबा सारनाय सोरबा सोरबा एम्फौ जिरदों माबा बाथोन सावना देनोसै एम्फौखौ फुवासे लांफानोसै ए आलाय आंखौसो माबा थिखोदों नै बेखौ एम्फौ लाथाखौ फिथोब थोबनायखौ जिरनोसै बोखाखांबाय बोखानानै जिरनानै थावजों एवनानै अनला ओंख्रियाव होसननानै फ्राम फ्राम जानोसै बुरजाथारलै नोंथां बुरजाथार